खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 अक्ट'बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। लुबैनाय बायदि मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ, गोसोआ सान्थि जागोन। बृष राशि। नोंथांनि जौगानायखौ गुबुना नायनो हायि जागोन, सुथुरा सोफै खालामगोन। मिथुन राशि। रां रुफाया जोबस्रांलांनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे हाबा मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन, ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोबां गिखांबाय थागोन, गोजोन गैयै थासारि जागोन। कन्या राशि। जेंनाफोरा जोबस्रांलांनो हागौ, न'खराव सुखु गोजोनैनो थानो हागोन। तुला राशि। साननायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। मुलाम्फा गोनां सान जागोन, धोन दौलत आरजिना लानो हागोन। धनु राशि। खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय गिदिर फुजा होनांगोन, गाहाम देहा लानानै आवगायलांनो हागोन। मकर राशि। थांखियाव जेनलांनो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कुम्भ राशि। हास्थायना थानायखौ मोनफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। गावनि आंगोजों सोमोन्दोआ गोरा जागोन, अनलायनानै थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।